Hello guys, I am Onsoma. नोंथांमोनखौ आंनि नैबे सिनायथि होनाय भिडिअ'आव बरायबाय। नोंथांमोननो आं मिथिहोनो जोबोर गोसोदि बे YouTube चेनेलाव मानि बागै भिडिअ बानायनाय जागोन। फैदो बिदिब्ला दानिया खोनासंनानै लादोनि। बे चेनेलाव सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय माखासे भिडिअ बानायनाय जागोन, जेरै आथिखालाव साइन्स एन्ड टेक्न'लजिया जोबोरैनो जौगाबोगासिनो दं, बेखायनो जों सुबुं माहारिया बेखौ एंगारनानै थानो हाया। थामहिनबा बिगियान आरो आरोंदायारिनि बागै भिडिअ बानायनाय जागोन, जेरै इनफरमेशन टेक्न'लजि, मेसिन, बाय'टेक्न'लजि, इन्जिनियारिं, आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आरो गाव गावनि जिउ राहाखौ माबोरै सायख'योब्ला जिउआव जाफुंसार जानो हायो। आरो बे चेनेलाव बांसिनै इन्जिनियारिं केरियारनि बागै सावरायनाय जागोन आरो माखासे गोनांथि जानाय जायखिजाया एन्ट्रेन्स एग्जामनि सोमोन्दै जों लोगोसे डेट आरो इलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागै सावरायनाय जागोन, जेरै मेट, केट, JEE, CEE, JLEE बायदि बायदि। बेखिनियावनो आंनि इउटिउब चेनेलनि सिनायथि होनाया जोब्बाय आरो नोंथांनि थाखाय आंनि बे इउटिउब चेनेला गोनांथि दङब्ला साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेशन बेल आइकनखौ अन खालामनानै ला आरो बे भिडिअखौ अन्नानै नोंथांनि लोगो आरो सोमोन्दोनि मानसिफोरनो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। थेंक इउ।